Bila pengen dia pilih net. Dia lihat. Oh, yang Lili tuh lihat Lili. Dia apa? Dia apa? Buat hado khole. Dia apa boleh? Kan Manw Bidi. गावनि फिसाजोखौ सारेन हगारनाय बिमा बिफाफोर नैबे भिडिअखौ नायनानै सोलोंनानै ला नैबे बिमा बिफाया नैबे गथ'फोरखौ बुदों ओरैबायदि बेस्ट खामानि मावदों ओरैबायदि बेस्ट आखाइ खबो आङो बिराद मोजां खामानि मावदों दिनै आं लाइभआव आं फार्स्ट टाइम आं बेफोरबायदि बिमा बिफा आं नुफेरदों लाइभआवहाय फार्स्ट टाइम ओरैबायदि बिमा बिफाफोर दङ गावनि फिसाजोफोरखौहाय मा सारेन हगारनानै दोनो अबेबा हाग्रायाव थाङो अबेबा दैमायाव थाङो अबेबा खासि हाग्राफोरावहाय हाबहैयो किन्तु जेबो खबर गैया मिन्थिनानैबो खायसे बिमा बिफाफोरा जेबो होना खायसे मा 90% जेबो होना 90% बिमा बिफायानो 10% बिमा बिफायाल' मोजां दं गावनि फिसालाखौ नायग्रा आं मोनसे खोथा बुंनि जाय गथ'आबा गावनि बिमा बिफानि खोथाखौ खोनासङा बे गथ'आहाय माब्लाबाबो लाइफआवहाय मोजां खामानि मावहैनो हानाय नङा एबा साक्सेस जानो हानाय नङा मानोना आजिखालि गोबां ओरैबायदि गथ'फोर दङ सिख्लासा गथ'फोर सेंग्रा गथ'फोर गावनि बिमा बिफानि खोथा 1% बो मानिया गावनि माने बिमा बिफाखौसो उल्था दम होयो बायदिसिना उल्था दम होयो गावनि बिमा बिफाखौ सानसे नों हाखराव गाब्रगोन नों मोजां खोनासं नों सानसे हाखराव गाब्रगोन जुदि नों गावनि बिमा बिफानि खोथा जुदि नों खोनासङा नों हाखराव गाब्रनांगोना बेथ' खाथांखा बिमा बिफानि खोथा खोनासं बिमा बिफाया नोंखौ गाज्रि जानायखौ माब्लाबाबो साना गुबुना साननो हागौ दुनिया साननो हागौ नोंनि आलासि रिलेटिभफ्रा साननो हागौ नोंखौ गाज्रि जानाय किन्तु नोंनि बिमा बिफाया नोंखौ गाज्रि जानो माब्लाबाबो साना बेखौनो नों बिमा बिफाखौ नों गाज्रि मोनो बिमा बिफाजों नों नांलायो बिमा बिफाखौ नों दम होयो थैगोन नोङो सानसे बिराद गाज्रि नों थैगोन बे दुनियावहाय मिथिबाय आजिखालि गथ'फ्रा ओरैबायदि जालांबाय मान सनमान गैया मानसि गिदिरखौ रेसपेक्ट होनो रोङा गिदिर मानसिखौ जेबो रेसपेक्ट होनो रोङा गिदिर मानसिखौथ' मा गावनि टिचार गावनि बिमा बिफाखौनो रेसपेक्ट होबावनो नागिरा आजिखालिनि गथ'फ्राहाय मिथिगौना आजिखालिनि गथ'फ्रा गावनि फोरोंगिरि गुरु जों सिगां मा खुलुमोमोन आथिङाव हमनानै जोङो गावनि गुरुखौहाय आजिखालि मा नों टिचार ना मा ना थिगानो सार मोजाङानो गासिबो थिगानो पकेटखौ ओरैसो सोबावगोन आखायाव अबेबा पार्टि सार्टि अबेबा हाबाफ्राव लोगो मोनबा ओरैजाय रेसपेक्ट ओरैजाय थानांगौ सार मोजां बेफोरखौ बुङो मा रेसपेक्ट आरो सनमान आजिखालि मा आरो सार फैदों ओंखाम जाबाय दे सोरबा सोरबाथ' बिखौबो माथोबो होबावा गुरु मानियो आजिखालिनि मानसिफ्राहाय ओइफोरबायदि जालांनो हमदों बिनिखायनो बेफोरबायदि जुदि बिमा बिफा थायोबा ना सेलुट खालामो आं सेलुट गोबां सोलोंनांगौ नैबे भिडिअजोंहाय बैफोरबायदि जुदि बिमा बिफा थायोबा रेसपेक्ट मोनसे बारायबाय थागोन मिथिबायना 100 रेसपेक्ट बारायबाय थागोन एबा सोलोंनो हागोन खायसे बिमा बिफाफ्रा एसे लाजिनांगौ नैबे भिडिअखौ नुनानै शेयार खालामनानै हो नैबे भिडिअखौ जाहाथे एसे लाजियो जाहाथे एसे सोलोङो गुबुन बिमा बिफा एबा गावनि फिसालाफोरखौहाय सारेन हगारग्रा बिमा बिफाफोराबो बिराद मोजां मोनदों बिराद भाइराल जागासिनो शेयार खालामनानै बिराद शेयार खालामगासिनो मानसिफ्राहायबो इउट्यूब फेसबुक बिराद भाइराल जागासिनो बे भिडिअआवहाय मानोना बे बिराद गोनांथार भिडिअ मिथिबायना बिनि नैबेनि भिडिअनिफ्रायहाय माने गोबां सोलोंनो हायो आरो आं बिराद मोजां मोनदों बेफोरबायदि बिमा बिफाखौ सेलुट होनांगौ बेफोरबायदि जुदि जायोबा ना बिराद स्ट्रं जागोन मिथिबायना फिसाजोफ्राहाय बाहेरायाव थांनाय लोंनाय जानाय मिथिबायना बिराद माने स्ट्रागलि जायोबा ना बिराद मोजां जागोन गावनि फिसालाफोरनि थाखायहाय गावनि फिसाजोफोरनि थाखायहाय जुदि बेफोरबायदि जुदि बिमा बिफा जायोबा खायसेफोरनाथ' ओरैनो हगारसारनानै होयो अबाव थांदों अबाव गैया फैगोन बे हराव फैगोन
लोङै जानाय हराव फैगोन बियो जेबो टेनसन गैया हराव फैगोन दे इथिंजाय फिसाजोआहाय मा खालामहैदों सेंग्राफोरजोंहाय सेंग्रा गथ'फोरजोंहाय इथिंजाय सेंग्रा गथ'फ्रा मा खालामहैदों जेबो खबर गैया इदि फैगोनहाय आंनि फिसाजोआ फैगोनहाय हो सोरहाबा बुथार जादों हो लोङै जायै थादों अबेबा दैमा जिङाव अबेबा हाग्रा अबेबा माबायाव लोङै जाङै थादों उनाव फैनो हाला सोरबा दुश्मन दङ सोरबाफोर एसे दुश्मन जानानै थायो बेफोर मा बेफोरनि सान्सावनो बेखौ बुथारबाय लोङै जाङै थायो बुथारो नंगौना नङा मानो बुथारा आजिखालि बेसे बुथारो मिथिबायना गावजों गाव बेनिखायनो लोंनाय जानायफोरखौ खम खालाम स्ट्रं था स्ट्रं मा बेफोरो भिडिअखौ शेयार खालामनानै हो थेंक इउ सो माच लाभ इउ अल अफ इउ नेक्स्ट भिडिअ कमिं सुन as possible thank you so much bye भिडिअखौ don't forget to share this video okay